बर' थुनलाइ आफादनि 62थि बोसोरसालिया जथुम्मानि दिनै 3थि सान। भातगावनि रानि खालायस्रि फोथाराव रंगिना संगिनायै सोलिगासिनो दं बर' थुनलाइ आफादनि 62थि बोसोरसालिया जथुम्मा। दिनै फुंबिलि समाव आफादनि फिरफिला बिरहोनायजों जागायो 3थि साननि हाबाफारिया। बर' थुनलाइ आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो आफादनि आफादगिरि तरेन बर'आ आरो मुंख्लंफोरनो बिबार बावजेनो लेङाइ आफादगिरि रमेला इस्लारिया। थांनाय 23 फेब्रुवारिनिफ्राय जागायनानै सानब्रैनि हाबाफारिजों खुंफुंनो लानाय 62थि बोसोरसालिया जथुम्मानि दिनै 3थि साननि हाबाफारियाव बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि तरेन बर'आ मा फोरमायखो खोनासंदो। मैयानिफ्राय बे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय भातगाव रानि खालायस्रि फोथाराव 62थि बर' थुनलाइ आफादनि जथुम्माया जादों सोलिदों। दिनै नैथि सान दिनै फिरफिला जों दैखांदों आरो मुंख्लंफोरखौ जों गोसोखांनानै बिबार माला बावदों। जाय बिथांमोना बै समनिफ्रायनो जुजिनानै जिउ गारदोंमोन आरो बिथांमोना मुंख्लं जादोंमोन। बिथांमोनखौ जों मान होनानै दिनै जों बिथांमोनखौ बिबार बावदों। जोंहा उननि हाबाफारि गोबां दंबावो दा बिजाब बेखेवनाय आरो जोंहा सुबिनिर बेखेवनाय दङ आरो माखासे गुबुन गुबुन बान्था राननायफोरबो दङ। आं 6 बोसोर आफादगिरि जानानै आं गोबां रोंगौथि दारै आं मोनसे मोनदांदों बे आथिखालाव इनफरमेसन टेक्न'लजि आरो दानि इ-लार्निं इ-एडुकेसन इ-टिचिंजों खारफानो हायाबा जोङो 1963 मायथाइनिफ्राय जोङो बर' बिजोंखौ गायसनदोंमोन आरो दिनै बर' बिजों गायसननाया 60 बोसोर जाबाय आरो जोङो बर' थुनलाइ आफाद दानायाबो 70 बोसोर जाबाय। बे गोलाव सम 70 इयार्स बेयाव जोङो गोबां दान्थे बिदान्थे आरो गोबां घात प्रतिघातनि गेजेरजों जों फैयै दिनै बर' हारिया जायखौनोखि बै समनि दैदेनगिरि बिथांमोना आसा खालामदोंमोन दानि दैदेनगिरिफोरनि आरो हारिमायारि आफादफोरनि नारा-नाथा आरो राजखान्थिगिरिफोरनि नारा-नाथा दैदेननाय आरो बिथांमोननि अनसुंथाइजों जों बर' रावखौ मुलुग दरबाराव लांनो हानाय बायदि आं मोनदों। ओरैबायदि मोनदों जे जोङो थांनाय 10 नभेम्बरखौ जोङो गोदान दिल्लीयाव खुंनाय समाव गोबां एकाडेमिसियानफ्रा स्कलारफ्रा बर' रावा जे इसिबां थाबैनो इसिबां दावगादों बेखौ बिथांमोना सोमोनांदों आरो दिनै बे रावा भारत संबिजिरनि 80 फारियाव हाबनायाबो मोनसे बिराद जोंनि थाखाय जों खाफाल गोनां होनजायो। बै समाव दैदेनगिरिफ्रा बिराद थफ्ला लायै साहित्य एकाडेमिनि रेकगनिसनखौ लाफानानै 80 फारियाव सोनो थाखाय नाजादोंमोन। नाथाय बिटिसि शक्तिनि आधाराव बै समनि हाग्रामा महिलारि दैदेननाय बिटिसि सरकारनि बिएलटिफोरजों सुक्ति जानायाव जों मोनसे बे खाबुखौ जों मोननायाव दिनै बर' रावा गोजोर जाबाय। बर' रावा आगोलाव स्पकेन रावमोन दिनै बे बिजोंबो जाबाय आरो बियो मोनसे वान अफ दा अफिसियेल लेंगुवेज जाबाय आरो दिनै नोंथांमोना नाय आसाम एसेम्बलियाव जोंना गेदेर बुंथिगिरिया सारा माबायाव बर' रावजों लिरबाय बिथाङा आरो सांसदआवबो रोनगोरा नार्जारिनि दैदेननायाव बिथाङाबो बर' रावजोंनो लिरनो थाखाय बिथाङा नाजागासिनो दङ आरो जोंहा इन्टारप्रेटारबो जोङो एपइन्टमेन्ट होनो हाबाय। बिनिफ्राय जोङो बे आसाम एसेम्बलि आरो पार्लियामेन्टआव जोंनि बर' एमपि आरो एमएलएफ्रा बर'जों बुंनायनि खाबुखौ लानांसिगौ आरो बर'जों बुङोब्ला बियो 24 इन्डियान लेंगुवेजाव अट'मेटिक ट्रेन्सलेसन जानानै बयबो बुजिनो हानाय बे बुब्लियाव जों थांदों। ओंखायनो जोङो गुगोल्स एप ट्रेन्सलेसनखौ जों खालामदों आरो जोङो इ-बुक इ-प्रजेक्ट जों खालामगासिनो दङ आरो बिनि अनगायैबो जोङो माखासे लिंक लेंगुवेज खालामनो थाखाय जोङो बर' लेंगुवेज लार्निं सेन्टार आरो रिसार्च सेन्टार खालामनो थाखाय जोङो हाबाफारि लादों आरो दिनै बिटिआरआव गेदेर प्रमद बर'नि दैदेननायाव बिथाङा इन्टारनेशनेल फेस्टिभेल लिटारेरि फेस्टिभेलबो खुंबाय खेबनै आरो 27 थारिखनिफ्राय बिथाङा
नलेजफोरबो इन्टारनेसनेल नलेजफोरबो खालामनो थाखाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव बिथाङा हाबाफारि लादों आरो बिनि दारै जोङो माखासे बै फरेन कान्ट्रिसफोरनि गुबुन जायगानि बिदेशफोरनि मानसिफ्रा लिटारेचार मानसिफ्रा आरो रोंगौसा मानसिफ्रा फैनानै जाहाथे बर' रावनि माबानि सायाव बर' हारिनि सायाव मोनसे गोहोम गोलैनो हायो बिनि थाखायनो जोङो बेखौ हयथ' बिथाङा बेखौ साननानै खालामदों आरो बिनि दारैनो जोङो बर' रावखौ मुलुग दरबाराव लांनो थाखाय जोङो माबागोन आरो थांनाय 67थि जथुम्मायाव जों भारतनि हादोरगिरिखौ लाबोनानै मोनसे मेसेज जों मोननो हादों जे बर' रावा बिराद रिच लेंगुवेज बर' कालचारा रिच लेंगुवेज जोङो हारि हिसाबै जोङो दा बिराद वेल एस्टाब्लिश जाथि हिसाबै जोङो सिनायथिखौ मोननो हादों आरो जोंहा दा गोबां मावनांगौ हाबाफारि दङ जों बर' बिजोंखौ 1963 मायथाइयाव गायसनदोंमोन दिनै फैयै फैयै 60 बोसोर जाबाय बे 60 बोसोराव जोङो गोबां घाट प्रतिघात माने मालबानि गेजेरजों जोङो सरकारि अनसुंथाइ मोननानै जोङो खामानिखौ मावदोंमोन दिनै गभर्नमेन्टआ माने NEP हारिमायारि सोलोंथाइ खान्थिनि गाइडलाइन बायदियै जा रोखोम बिथांमोना दिनै खालामनो हमदों बेजों जुदि जों जुजिनो हायाबा जों खिन्थु बर' बिजोंनि जे सरकारि फरायसालि दङ बे गासिबो माने मार्जार जाजोबगोन बे गासिबो माने फ्राय लोरबां थोरबां जाजोबगोन बेखौ जों नुहुरदों बेनिखायनो जोङो गार्जेनफोरखौ खावलायनो लुबैयो जोंनि एकाडेमिसियानफोरखौ खावलायनो लुबैयो जोंनि फोरोंगिरिफोरखौ खावलायनो लुबैयो बिथांमोनहा गाव गावनि गथ' गथायखौ बर' बिजोङाव होनानै दानि नैबे NEP गाइडलाइनजों जे फाउन्डेसन कर्स जिहेतु जासिगोन आप टु क्लास 5 गतिके बिमा रावजों सोलोंनानै हयथ' साख्रि बाख्रि मोना होननाय बे माबाया जिथु सान्थौ बे खारसिगोन आरो दिनै भारतनि गाहाय मन्थ्रिया नखर मन्थ्रिया गावनो बुंदों बिमानि रावजों इन्जिनियारिं आरो मेडिकेल कलेज माने सोलोंथाइखौ होनो हागोन आरो इउनिभारसिटियावबो होनो हागोन आरो मोनसे गोजोनथाव बाथ्राया बेनो जों बावैसो बड'लेण्ड इउनिभारसिटिनि अथ'रिटिजों सावरायदों जोङो बर' रावजोंनो दा थेसिस लिरनायनि थाखाय जोङो रिकगनाइजेसनखौ मोनबाय गिबि